거북자고 정자도로 바스와이 보람적 매டம் 기타 আপনি নিয়া ক্রমে খরচ বছর ফ্যামিলি বড় ভোটার থাকে 310 ফেব্রুয়ারি আসলে 312 ফেব্রুয়ারি আসলে 37 জন তান বাকি বিজেপি পার্টি করে ওর জন্ম থাকে বিজেপি বা ইয়া করে ভাবেন অমনো কাইসা যে বসাও কাইসা চংমারি দङ রিসিং চংমারি তাং ও চংমারি না তিনি সিনা হাসতেব बसांनि बागै हिसांनि बागै वान संनाय सेताबो ओ हाबुगुरान सिमनु जांतो ओ हाबुगुरा बादे सिनि बरक दफानि बारो हन उनसो जन जातिरने बै वान संनाय ओ माहायसते कोन जायगा ओ हास्तेव कंमा बरक न पॉलिटिकल लीडर थाइ थांगा किन्तु बरक दफानि साबै मानाय एकमात्र हाबुगुरा महाराजा बनो मानो बन बागै न ओ बसांनि सबाव उखा बसांनि इलेक्शन उखा सिनि 6 शेड्यूल इलेक्शन त्रिपुरा ट्राइबल ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट इलेक्शन वो इलेक्शन जों बुगुराबानि याकनो ते फानग्रा किति सावजाय और जे बातायनाय सिनि बुको मैडम गिदारानि देब्रामा गोबां बुबाय पास खायनो बागै जाय दिनै आंनि समसा आंनि बोसाबती दं ओ राजानो जतनो महाराजानो सबाय तमा जागावा आंबो रिजनल पार्टी खायबामे दिग्गज बसर किसुता कयेकटा बसर बीजेपी पार्टी खायदोंमानि अबसिनि बरक दफानि फिउचारनि आबोनि पुरुषों आबो सुबर्न सुजु लामोन होजाय बने बागै स्राय के खाव वानसुक नखरि मा फाग्या ओ जराव जों राजानि याक हानि क्राक दाइबो क्राक खांनाय बागै जाय आनि लगिनि आनि साथि आनि लगिओ जे तिनि जालानि सदस्य तनाय तिनि आनि ओते मण्डलनि सदस्य तनाय शक्ति केन्द्र इनचार्ज तनाय बोर्ड प्रेसिडेंट विभिन्न कार्यकर्ता तनाय सारा कन्स्टिट्युएन्सिनि ओ पेटपजला जन्म जनगनि मोटामुटी ताइ फाग्या ता ठीक 830 জন फाइबल ताइ किसी लोग तंग दंग तबे नील हनि माने yang साइड आसो दे बिसोर कले करिया जे बुटार तबन बर्तमान तमन बिसोर तो बासा खायो बसांग सालो ओ राजारा संते फानग्रा ना थातिनि आरो गलो जारे किछु बाद बाकी तने र बर बागोगे फैनाय आर तिनि ओरनि सिनि ओ जे भारतीय जनता पार्टी नि फाइने किछु बाद बाकी तमो बर फाइनाय न अदरवाइज ओरनि तिनि आनि खासरां माने खातंग थमन के मनो ए बरक दो फरक राजानो चुमानाय हेनजाय जे स्ट्रंगलि भाबे तिनि सिनो गाबदि हातिनि ओ गानि सेन्डिकेट जेबाबके उत्साह दिबना तुमिले जनक माने अब करबाय गप्लाय हेनजा कासा परिस्कार भाबे आइ नायति तुगाय थांगा बनि बागैनो आं मन कासा खातुंग माने बिसिंतै बोसां सालो जतदिन जे चुकसा आनि चुकसा आनि बैकग्राउन्ड जारा फैनाय आपतिनो चुबाय थांनानै आरसिनि बोसां सालो जे जुबक तराय दं जेबाबके ताबो साम खाय दङ भलाय न खायजोगानि बोसां कासा दिको पिएसएफ नि जे कक साइ थले भलाय नांगुमा कक साइ थांगा ओमा हाय कक सागांगनो सिनि बरनि खाते बासरेन ओदिगि लामा फाय दङ महाराजा एकमात्र सिनि विकल्प लामा महाराजा न बसारता किन करि सिनि लामा ओ सिनि तिबास लाइबमा देता लाइक तो लाइयो थांगा ते बोसां लामा बासि थांनो थांथिनि थांगे महाराजा एकमात्र सिनि सम्पद महाराजा सचते विकल्प ते सिखो लामा खरि बनि बागै आं खाबाय खुबायनो आनि समनि साथि दङ आनि कार्यकर्ता दङ तिनाय आं ओ इलेक्शन बोसां जराव दै गोजाम सामुं थांजे बारा दङ आसामनो थांला बागै आं तिनरो सहयोग आं तिनिबो भारतीय जनता पार्टीनि फ्लेग दङ भारत त्रिपुरा मथानि बानतल फायनाय आं खाबाय खुबाय समाय थांनाय ओ सामुंनो थांनाय राजानो चुबानाय सिनार प्रार्थी जेङै बासानाय बनबा गोबां बुटबाय पगलाय हायना बागै ए प्रतिज्ञाबद्ध तिना आं दिनै आनि दल बल लते आं तिनो सामिल खाय আর লগেও যে ফাইনাল রক পুসো টঙাবো और लगेও फाइनाल बिथिङै आनि पुस्त साइनो थांखा ताके बन लगे मण्डलनि सदस्य दङ मण्डलनि सदस्य चिनि भारतीय जनता पार्टी कायसा संगठन सिस्टेम दङ पनि गठन आइडियोलॉजी दङ बक्ति माला शक्ति केन्द्र इनचार्ज दङ आरो शक्ति केन्द्र इनचार्ज फाइजाक बोर्ड प्रेसिडेंट फाइजाक मण्डलनि भाइस प्रेसिडेंट फाइजाक मोटामुटी और चिनि मेन विशिष्ट कार्यकर्ता
kesam ketal dalam jatuh. हामबायसा दिनै बजागानि सिमी बोसोर जरा लेरियावबो खालायजाखै दंखा जों गाबोदे हाथि गुलागाति समने निसिमी दिनै जागाव जों रेलिखाय फाइका सिनि मास गेदारिं सिनि 12 तारिख जमन दिनै একটা सभा जों दिनै सिनियाव सभाया जों दिनै एडभान्स बिजय मिছিল जों गोब्लायनाय जे सिनि नाहामुंके सुदु जे थानाय चंमारिओ जे व्यवधान पासंगा आबन सेक्टे व्यवधान बारे ना बागैसे जों दिनै जागा जागा जों पदारखाय दङ गोब्लायआवल' दिनजाक जों दिनाबो बिजय मिছিलनि सायमांका जारा सिनि थानजानाय गेबांनाय 12 तारिख दिनै लुकुरक बुदगलाक 17 तारिख बुकजा खालि होंनाय बंनि बाक्य दिनै दिबासरा फुनुनाय थांदा तामनो होन दिनै जारा थांजान सफायनायनि र दिनै बरक दुब्ला थुनानै कमाय माथानाय हामबाय কয়টা কন্টিনজেন্সিনত ইয়ার दिनै कयटा केन्द्रया दिनै एकजन केन्द्र 17 पेकजरा जमिजनगर जों बुनि हाय 3टा केन्द्र मिले दिनै जनसभा खाया दिनै একটা केन्द्र दुई न दिनै একটা सभा बोसोराव बरक ओंखारनाय बरक दिनै जे जायगा खायमानि बाक्सा नुका चेर रुई kaham ke cikondri खायफानो आबसे कुपुन खायमिया जों दिनै मा कुपुननि बेगलयै बरक उनाय बेगलै देबो लामा लमु ब्लक थानाय अमायके जों बरक बांनायनि सेमन हामबाय हामबायसा